बेनो जोंहानि ओंखाम संग्रा न'आ। नोंसानि न'आहाय मोजांथार। आरो मोनसे खोथा, फुङावनो सिखारनांगोन, सिखारग्रोमोना बिबाराव दै होनांगोन, बेनि उनावहाय न' सिबजोबनांगोन, गासैनिबो रुमखौ सिबजोबनांगोन। नाथाय बानलु बेदांनि रुमखौ थाब सिबनाङा, बे सिखारखांनायनि उनावसो। माखासेफोरा सिखाराबा? जोंहा गासैबो फुङावनो सिखारो, बानलु बेदाङासो एसे मालाबा लेट जायो। बेबो थाबखौनो सिखारो, नाथाय खामानि मावोब्ला बिनि रुमाव मालाबाबो हाबनाङा। आरो बानलु बेदांनि रुमाव जानला मानला हाबहैलाबायनाङा। बानलु बेदां आंनि फिसाला, बेनि रुमाव जानला मानला हाबलाबायनाङा। आरो ओंखाम ओंख्रिखौ माबोरै संनांगौ, सोर माबोरै जायो बेखौ आं मोजाङैनो खोन्थागोन, नोंनो लिरनानै होगोन। बेनि उनावहाय न'फोरखौ सिबस्रांखांनायनि उनावहाय साहा फुदुंनांगौ, अब्लासिम बयबो मोखां गन्थं सुनानै रेडि जाजोबगोन साहा लोंनो थाखाय। साहा लोंखांनायनि उनाव नों दुगैनानै ओंखाम संनांगोन। ओंखामा मा मा आइटेम संनांगौ, मा मा आइटेम संनाङा, जोंहाना गासैबो रुटिन थाखाजोबखायो। समबाराव मा संनांगौ, मंगलबाराव मा संनांगौ, बुधबाराव मा संनांगौ, गासैबो रुटिनखौ नों मोनखाजोबखागोन। आरो बे रुटिनखौ आं नोंनो दाहाय होगोन। ओंखाम जाखांनानै थोरसि सुखांनायनि उनाव नों मा खालामो, दसे नोंनि गोसो बायदि थाबानो जाबाय। बेनि उनावहाय सोरबाफोर आलासि फैयोबा साहाफोर फुदुंना होबानो जाबाय। आरो बेलासियाव थिग बेबायदिनो बिबाराव दै होनानै मोनानि खामानिखौ लाहार फाहार खालामनांगौ। बेखिनियानो ना? औ, खामानियाथ' बेखिनियानो, बेसिक खामानिया। ओरैनो गेजेर गेजेर मालाबा मालाबा बेलेग बेलेगबो ओंखारनो हानाय। आरो बाजारावबो थांनांगौ। बाजाराव मा लायनांगौ मा लायनाङा बेखौ आं लिरखाजोबनानै होगोन नोंनो। ओमफ्राय खामानि मावनाय समाव मबाइलफोर दांलु दांला खालामबाय थानो मोना। नाथाय आं रिल बानायनो खुब मोजां मोनो। रिल बानायलाय, मेथाइ खनलाय, मोसायो आं। दे, रिल बानायनायखौलाय मिथिखायो, दानि जुगाव बानायखायो। बिदि होननानै नंनायनि नङिनि मबाइलावल' हाबनानै थाबाय थानाङा। आरो बेथनखौथ' मिथिखायो नों बेसेबां? औ, आं मिथियो। 8,000। 8,000आवलाय मा थोनो? जेबोआनो थोआ। हा, माथो 8,000 होननानै बुंखानायमोनलाय? बेसेथो नांगौ नोंनोलाय? आंनो 15,000 नांगौ। 15,000? आंनो 15,000 नांगौहाय। आङो दामि गोसा सेम्पु फोनो, दामि गोसा आङो साबुन फुयो। बेनिफ्राय आङो सानक्रिमबो फोनो, बडि लसनाबो दामि दामि, आं सेन्टबो फुनो। आरो गस्लाखौ आंनो सप्तायावनो गोदान गोदान नांगौ। आरो मास मोनसेयाव आंनो दख'ना गांसे नांगौ। आं बेलेगनावहाय रुवाथि थायो बापु, आं बिसोरनिफ्रायबो लानाय। होनो हाले जाले गैले होननायखौ आं बानाय। बा, इसिबां दिमान्ड खालामो नोङो? आं गोदान मुगानि रुवाथि, बेनिखायनो आंखौ जानला मानला बुंबा आं खारलांगोन। आइस, बिदिथार आरो? आं बे न'निफ्राय खामानि मावनो गारनानै थाङोबा नों गोदान नागिरना मोननाय नङा। रुवाथि मोननो जोबोद गोब्राब। बेनिखायनो आंखौ जेखौ बियो बेखौनो होनांगोन। आं मेथाइ जानो लुगैदोंबा मेथाइ जानो होनां। आं दावदै जानो लुगैदोंबा दावदै जानो होनाय। आं सिंग्रा पानिपुरि जानो लुगैदों होननानै बुंबा होनाय। मानि इसिबां दिमान्ड बेलाय? जोंहानि न'नि मानसिफोरानो बांद्राय मेथाइ जाया। होमबालाय आं बे न'निफ्राय थांनाय। आं गोसो बायदि जेबो मेथाइखौनो मोनजायाबा खालि खामानिखौल' मावनांगौ नामा? आंबो मानसिसो, आं रबट नङाहाय। गोसो जाबा रुवाथि लानो ओंखारग्रा मेल्ला मानसि दं। बेनिखायनो आंनि रुलखौ खोनासं। आंनो सप्तासेयाव सानसे बन्द नांगौ। मा? सप्तासेयाव सानसे बन्द नांगौ? मानो होननानै बुङोब्लाहाय अफिसावबो सप्तासेयाव सानसे बन्द थायो। कम्पानिफोरावबो सानसे बन्द मोनो। आंबो मोननांगोन। नों सप्तासेयाव सानसे बन्द लायोबा मासाव सानब्रै बन्द लागोन। नों बेदिनखालि मा खालामगोन नों बन्दखालि? बेयो आंनि पार्सनेल खोथा। बेखौ नोंथाङा मिथिनो दा लुगै। आरो नैथि नाम्बार, आंना बयफ्रेन्ड दङ। आंनि बयफ्रेन्डा मालाबा मालाबा बेवहाय फैनाय आरो आंनि मोजां गाज्रि खबर लागोन। बयफ्रेन्ड दंलायो होमबा नोंनालाय? थाखागोन। आंहाबो सिख्ला मानसि, रुवाथि जाखो मा जाखो, आंहाबो गोसो थोनाय बयफ्रेन्ड दं। मालाबा मालाबा बियो आंखौ खबर लानो फैनाय। होमबाना आंखौ जेबो दाबुं। आयौ, दानि जुगनि गोदान मुगानि रुवाथि माथो बुंबावनो आं मालाय। आंबोथ' हारसिं खामानि मावनो हाख'ला। बेनि नोख्रैखौनो सहायबाय थानांसिगोन आरो। मा मुं होनदोंमोनलाय नोंना? अन्नानै आंखौहाय जारो बुंनाय, आंखौ नानिबो बुंनाय। जागोन दे, जागोन। आंनो माबा मोनसे नाम दोनगोन नोंखौ। दे होमबालाय नोंनि साहा फुदुंनाया माबायदि नायग्रोनोसै आं। आं जेब्ला खामानि मावो आंनो रावखौबो हेफाजाब नाङा। आं हारसिंनो संगोन खावगोन। दा नोङो किचेनखौ आंनि खालामनानै हो। आं जेब्ला किचेनाव थागोन रावबो डिस्टार्ब खालामनो मोना। आच्छा, जागोन दे। दिनै नोंनि खामानि मावनायखौ नायगोन आं। दे माव। आं रुवाथि जाखो मा जाखो? आंहाबो साननाय दं, आंहाबो लाजिनाय दं, आंहाबो इग' दं, एटिट्युड दं, अहंकार दं, मान दं, सनमान दं। बेनिखायनो रुवाथि होननानै आंखौ बाहायोब्ला आं बे न'निफ्राय खारनाय। साहा फुदुंनाय आं। माहाजोन नखरनि मानसि ओंखाम ओंख्रि संनाय नङाबा जोंख्लाब लायो। बे फ्रिजआवबा आइसक्रिम दङ ना गैया? आं आइसक्रिम नागिरना जानाय। एन्टनिअ फिसा, नों जोंहानि न'आव फैनाया मोजां जायासै खोमा। दा बिमाया नुबा बिराद रागा जोंगोन, मिथिबायना? आं मिथिगौ।
आंखौ रागा जोंखागोन होननानै। अब्लाबो आङो लाजि बांसिनैबाबो नोंसानाव फैबाय। आंनि आइ आफाया गोबां खस्थ' होबाय। बे बारनिफ्राय आं नोंसोरखौ मालाबाबो खस्थ' होला। एन्ट'निय' फिसा, नोंल' जोंनि मोजांखौ हास्थायबा मा जानो? नोंनि नखराबो जोंनि मोजांखौ हास्थायनायजों लोगोसे नोंनि साननायखौबो हेफाजाब होनांगोन ना। दा नै बिराद जाथाय जानानै थांबाय। दुखु मोनदों, जोंनि गोरबोआबो गावदों। जों मा खालामनो? जों रावजोंबो इनाय खालामनो हाया। सोरबा गाज्रिबा जों गाज्रि जाफानो हाया। आं मिथिगौ आदै नोंसोर सैथो मानसि। बेनिखायनो आं दिनै लासैसोबाबो गुरै गोसोयै आं नोंसोरनाव निमाहा बियो। आंनि आइ आफाया जाखिनि साजा होदों नोंसोरखौ, बेखौथ' आङो थांखांनायखौथ' आं मोजां खालामफिननो हाला। नाथाय फैबाय थानाय समखौ आं मोजां खालामगोन। अन्नानै आंखौ जोंलारिनिफ्रायल' गोजानाव थानो बेफोरबायदि खोथाखौ दा बुं। आं सहायनो हानाय नङा। नोंनि खोथाखौबो बुजिदों फिसा। जों मा खालामनो फिसा? जेराव नोंनि नखरा बेसेबांबा गोजौ थाखोनि, जों जाबाय गाहाय थाखोनि। अख्रां आरो हाजों मालाबाबो गोरोबखाया। अख्राङा जुदि हायाव फैबाय, हाया जुदि अख्राङाव थांबाय, अब्लाथ' बारहुंखाफोर जानाय बायदि जागोन, नङा होमबा? थिग बिदिनो नोंनि नखर आरो आंनि नखर, बेबायदिनो जों मालाबाबो गोरोबनो हानाय नङा। नाथाय आंथ' बिदि साना। आंनि थाखाय गासैबो समान। नों जोबोद मोजां, बेखौ आं मिथिगौ। होमबाबो बिमा बिफानि खोथाखौबो लानांगौ जायो। मा थिग नोंनि नोम्फाया नोंनि मोजांनि थाखायसो नोंखौ बादा होबाय थायो। आंनि रायजोखौ आंसो जागोन ना आदै। आंनि आइ आफायाथ' जाया। अब्ला बिसोरो मानो हेंथा होबाय थायो? एबारनिफ्राय आं बिसोरनि हेंथाखौ गिया। अन्नानैल' आदै आंखौ जोंलारिनिफ्राय गोजानाव थानो दाथिन। आं सहायनो हानाय नङा। अब्लाबो माथो खालामबावनो? बिमा बिफानिख्रुइ देरसिन जेबो जानो हाया, नङा होमबा? बिदि नङा आदै। बिमा बिफानि गासैबो खोथाखौ जों मानिजोबनांगौ बेबो नङा। मानो होनोबा जोंनि जिउआ दान्दिसेनिल'। बिमा बिफायाबो जोंजों थाबाय थाया। जोंबो बिमा बिफाजों थाबाय थानो मोना। मालानि समाव मा जालाङो जों रावखौबो बुजिया। अब्ला बेखिनियाव जों जायजों रायजो जागोन, थैस' थांस' जोङो मोखां नायलायलाय थागोन। अब्ला बे सुबुंखौ गावनि फसननि नङाबा आं गुबुननि फसननिखौ बोरै लानो? बे बिमा बिफानि फसन्दानो जाया मानो होनोब्ला आंसो रायजो जागोन ना। बेनिखायनो आदै अन्नानै आंखौ जोंलारिनिफ्राय गोजान खालामनो दा सान। आंनि आइ आफाखौ आं बुजायगोन। बिसोर बुजायाबाबो आं गासैबो जेंनाखौ सुस्रांगोन। खालि आंखौ जोंलारिनिफ्रायल' गोजान दा खालाम। माबायदि गोसोनि मानसि नोंलाय? मा गोसो लानानै फैदों जोंहानि न'आव? आरो मा खैफोद लाबोनानै होफैनो नागिरबावदों नों? आं नोंखौ सिगाङावनो बुंदोंमोन ना, आइ जोंलारिनिफ्राय गोजानाव था होननानै। आंखौ निमाहा हो मादै। आं बे बारनिफ्राय नोंसोरखौ जेबो खैफोदाव खोख्लैया। जोंफोरनि गैजा रोङिफोरनाव खैफोदा मालाबाबो जोबनो रोंखाया। जों बेखौ मोजाङैनो मिथिगौ। सिगाङावनो आं बेफोर खोथाखौ मिथिखानानै नोंखौ जोंलारिनिफ्राय गोजानाव थानो होदोंमोन। नाथाय गैया। जोंफोरबायदि गैजा रोङिफोरखौ नोंसोरनि गोसो बायदि मानो जाजानो लुबैयो? नोंसोर माव होनबानो मावनांगौ, नोंसोर जिराय होनबानो जिरायनांगौ। आंनि फिसाजोखौबो बेबायदि मोनदों नामा? जोंलारि बिफाया जेबो बुङाखै जानो हागौ, नाथाय बिनि गोसो सिङाव बेसेबां दुखु दं नों मिथिगौ। नोंनि थाखायनो हाराया बेना बायनानै दं। हराव दासिमबो उन्दुनो खस्थ' मोनो। जोंलाय नोंसोरबायदिखौलाय माथो खालामनो हानो? गोजान जा, जोंनि न'निफ्राय गोजान जा, आरो मालाबाबो जोंनियाव फैनाङा। जों जेरै दं एरैनो मोजाङैनो दं। आं मिन्थिगौ नोंसोर आंनि थाखायनो गोबां खस्थ' मोनबाय। नाथाय बे बाराव आं नोंसोरखौ आंनि थाखाय मालाबाबो दुखु जाहोला। जेब्लाबो नोंसोरजोंनो थाफागोन। बेफोर खोथाखौ खोनासंनायावलाय जोबोद मोजां। नाथाय जेब्ला खैफोदा फैयो, अब्ला रावबो हमथानो हाया। माला मा जालाङो जेबो मिथिया। जेब्ला जानानै थाङो, होमबासो बिदि खालामनायबा हामगौमोन। बै समावनो हमथानायबा हामगौमोन, दबथायनायबा हामगौमोन, बेफोरबायदि बुङो। जोङो जाय समाव जेबोखौनो फात्ता मोना। जेब्ला जाथाया जानानै थाङो अब्लासो जोङो उनदाहा जायो। आरो उनदाहा जानानै मा मोनबावनो? मोजांथ' खालामफिननो हाखाला जाखांनाय जाथायखौ। दिनै जोंलारि बिफाया एसेबां खस्थ' मोनबाय। आरोबाव जोंनि जिउआव फैनानै खस्थ' दा होफैसै नों एन्ट'निय'। ओंखारलां, जोंनि न'निफ्राय ओंखारलां। आं बुंबायना ओंखारलां होननानै। एन्ट'निय' फिसा, गाज्रि मोननाङा दे, थांदो नों। माखौ गाज्रि मोननांगौ बेलाय? बेनि थाखायनो जोंनि न'खरा खस्थ' मोनदों। आरोबाव आंनि फिसाजोखौ खस्थ' दा होसै। जोंनि न'खरखौ एसे अनदो नोङो। बे न'खरनिफ्राय नोङो गोजान जादो। आइ जोंलारिखौ मोजाङै थांनानै थानो होदो। आं मालाबाबो मावनो हानाय नङा।
नोंसोरनि गासैबो खोथाखौ मानिगोन नाथाय आं जोंलारिखौ मालाबाबो बावनो हानाय नङा जोंलारिनि अनगा आं थांनानैबो थानो हानाय नङा नोंनि गोसोनि हास्थायनायखौ लुबैनानै नों खस्थ' मोननांगौ नामा आं बे बारनिफ्राय नोंसोरखौ मालाबाबो खस्थ' होआ आं खोथा होयो दा बावैनि उनावनो आं आइ आफाखौ लानानै नोंसिनाव फैगोन दा आं थांनोसै सन्थला मानो जेबो बुङा नों बिसोरनि न'खरनि थाखायनो नोंनि हाराया दिनै बायनानै दं नों मिथिगौ माबा मोनसेथ' बुंनो हायोना नों सन्थला आं मोजां मानसिफोरखौलाय माथो बुंनोब्रा आंनाव खुगायाव रावानो फैया मोजां मानसिनि गोसोफोरखौ दुखु होनो गोसो जायालै बांद्राय अनसुला जानानै जेबो लाब गैया मिथिबाय आं मालाबा नोंखौ रागासो जायो सन्थला मानो इसिबां गुरै मिहि आखुआव थाबाय थायो नोंलाय मानसिफोरखौ बुंनोबो सोलों रायनोबो सोलों नङाबा नोंखौ गादबनानै दोनबाय थागोन औ बेथ' नंगौ आयौ बाला आंखौ रागा जोंबायसो आरो नों आंलाय निउससो होदों दा नोङो क्लिअपेट्राखौ सानबाय थाबाय आरो दा एफा गिदिर मानसिफोरनि निउसफोरखौ मानो होनांगौ जाखो बेबो जेबो फोरमान गैयालासिनो जोंहा सोरखौबा पार्सनेल एटेक खालामनो हानाय गोहो गैया नों मानो बुजिया नों मिथिगौ आरो सन्थलाखौ मा खालामदों आं नोंनो मैयाबो खोन्थादों बाल आरो क्लिअपेट्राया आंखौ धमकि हरगासिनो बिनि मानसिफ्राबो आंखौ जि कल खालामगासिनो ए धमकि हरजाबायानो होमबा नों धमकि हरदोंथ' आरो बालाबो गैया बिसोर आंखौ बुनो फैगोन ना बुनायनि सिगांनो आंनो माबा माबिसो जानानै थाग्रोनोसै नङाबा आंखौ बुनानै थांबाय होननानै बुंनोसै नामा नों आंखौ खेबसे दोखो दोखो बुलाय ओमफ्राय क्लिअपेट्राया बुदों होननानै जोङो फाव फान्दायनोसै आरो बापरे मा खोथा बुंखोलै नों औ आं मिथिखागौ बाल क्लिअपेट्राया बुलु बुला खालामखागोन आंखौ आं थैनोबो हागौ बेनिखायनो बियो आंखौ माबा मोनसे खैसाराव गोलैनायनि सिगां फानखौ सानानै दोननाया मोजां मिथिबाय दे बब्र नों आंखौ दोखो दोखो बुनानै आं बुंनोसै बाल सोरबा आंखौ बुनानै गालांबाय जाय आंखौ निउसाव होदों बे मानसिनो बुदों बायदि मोनदों आं होननानै बुंनोसै बाल आं माबा मोनसे जायोबा क्लिअपेट्रानिनो दाय होननानै बुंनोसै बाल मानो होननानै बुङोबा पलिटिकेल जाजोबनांगौ दाना आंनाव बोलो गैया नाथाय सोलोथ' दङना बेनिखायनो नों गिनाङा बाल फै आंखौ बुफै न' सिङाव बेनिफ्राय आङो लाइभ लाखागोन मबाइलखौ लाइभआव मिथिबाय बिसोर आंखौ बुनो फैबाथाय लाइभ देखायखागोन आरो फेसबुकाव लाइभ फैखागोन बाला नङाबा निउसखौ लाइभ होखुमादो नोङो फारसेथिं दोननानै बै दैखरनि उनथिंजाय दोनदों मबाइलखौ केमेराखौ बेनिफ्राय बिसोर आंखौ बुयो ना मायो बुथोंसै बाल आच्छा नोंनि मोदोमा लहा नामा नोंनि मोदोमा लहा नङाबाबो आरो मानसियानो थिगै दंना गैमारालाय नों माथो खालामनो नों गिबायबा बेनिखायनो आंखौ दोखो दोखो बुफैदो क्लिअपेट्रा दाहाय फैनानै आंखौ धमकि होफैसिगोन मिथिबाय फैबाल नों जुदि आंखौ बुवाबा आं गावनो एसे देखायजोबना लानि बाला बायदि मानसिलै आधा फाग्लिखालै गिनाय होननाय गैमारा गासैबो खामानिखौनो रिस्क लानानैसो मावनो नागिरखायो मा जागोनलै बे दावसि देलायजों बानलु बेदां नोंनि लोगो फैदों सिखिरि हाय बानलु बेदां माला फैखो नोंलाय आं दहायसो फैदों जापाननिफ्राय माला फैनाय होननानै सोंदों जापाननिफ्राय दाखालिनो फैदों माखासे एग्रिकालचारनि खामानिनि थाखायनो आङो ओंखारनो हायाखैमोन जेरावबो दिनै नोंसोरनिथिंजाय जोंनि खामानि थानायलाय आं नोंसोरनि न' हाबफैबाय आच्छा बानलु बेदां नोंसोर रायलायथ'दे आं साहा फुदुंहैनायखौ नायनि आरो जोंहा ना रुवाथि गोदान लाबोदों बानलु बेदां माबोरै दं नों मोजाङैनो दं जिराय बानलु बेदां नोंसोरनि न'आव फैनायखौ गाज्रि मोनदों नामा मोनाखै मानो मोननांगौ जाखो थेंक इउ बानलु बेदां गोबां खोथा रायलायनो गोसो जायो नाथाय नों खाथियाव थाबा जेबोखौनो रायलायनो गोसो जाया आच्छा सिखिरि जापानाव थांफिनगोन ना थांफिना नोंलाय जापानाव थांफिनथ'ला आंना नेक्स्ट प्रजेक्टआ एबार केनाडायावसो आच्छा दाखौ सोर लोंगोन सोर नोंलाय नोंनोलाय आं मानो खिन्थानाय आं सोर नोंनो मानो नांगौ जाखो बबेनि साइज गैया बाइस गैया गोदना हांसुं सुं बबेनि नोंलाय मा होननानै बुंदों आंखौ गोदना हांसुं सुं बबेनि सिखाव साइज मानसि नोंलाय आंनि सिगाङाव मा बाथ्रा बुंलाबायदों बियो बानलु बेदांसो बे न'खरनिनो फिसाला नंगौ नामा बे न'खरनि फिसाला जाखो मा जाखो आंबोथ' बे न'खरनि रुवाथि
रुवाथि? आं बे नखरनि रुवाथि। दिनैनिफ्राय आंखौ बे नखरावनो नुबाय थासिगोन। आंनि मथेनो सोलिगोन। आं जेरै ओंखाम सङो बेबायदिनो जानांगोन। आं जेरै ओंखाम संनानै होयो, ओंख्रि संनानै होयो बेफोरबायदिनो नाख्रा गैयालासिनो जानांगोन। बांद्राय सलिया मिथिबाय? दा बुंदो, साहाखौ माबायदि लोङो? संख्रिनि ना सिनिनि? गोजाना गुफुर ना गोमो? साहा फुदुंनो रोङा नामा नोंलाय? रोङाबा रोङा होननानै बुंनानै लानो हाया नामा? आं रोङा जायो नामा? आं गासिखौबो रोंगौ। मामा जारौ, नानि, बानलु बेदांजों मानो बिदि बुंफादों नोंलाय? बे नखरनि मालिकसो। नोंलाय सोर जालायखो? बेनि इसिबां दुथां फाख्रिलै बेलाय। आयै ओइ, मा जादों? नै आंखौ बियो बायदिसिना बुंनाय। बानलु बेदां, नोंलाय मानो बिदि? आं जेबो बुङाखै। बेनासो जेबो आखल गैया। बानलु बेदां, बियो जोंनि नखरनि सासे सोद्रोमासो। दिनैनिफ्राय बे न'आवनो थागोन, खामानि मावगोन। बेनिखायनो बेखौ जेबो बुंनाङा। थांलाय जारौ, साहाखौ लानानै फैलाय। आं बेखौनो सोंनो फैनाय। साहाखौ माबायदि लोंगोन? संख्रिनि ना सिनिनि? सिनिनिखौनो लोंगोन, थां। लाल साहा ना गाइखेर साहा? गाइखेर साहा, थां। बबेनि दाखोर लानानै फैलायखो नों आयै? बहा दाखु जालाबायनांगौ जाखो? ओमफ्राय जाथि लानानै फैदों। बे नखराव सासे मानसि नांगौना खामानि मावनो। आरो दिनैनिफ्राय एसे मोजाङै रायलाय, खामानि मावनायजों, मिथिबाय? सिखिरि, एसे मोजाङै फोरोंलाय नोंनि लोगोखौ। रायलायनोनो रोंथारा बियो, बानलु बेदाङा। रोङो। हिनजावफोरजोंबो रायलायनो रोङा, मानसिफोरजोंबो खाब्रां खुब्रां एसे फोरोंनानै हो, सिखिरि। लोगोफोर, दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'लायनोसैलाय। दिनैनाबो गुसुं जालायबाय। आरो नोंथांमोना अमा राजानि केरेक्टारखौ जाय बोरिं मोनदों होननानै बुंदों, नोंथांमोनखौ सिगाङावनो खोन्थाखादों। जोंना हाइलाइट मास मोननै मास मोनथाम मोनसे केरेक्टारखौ हाइलाइट खालामगोन। बिनि उनावहाय जोंना सार्केल माने रिसाइकेल जाबाय थागोन। जोंहा जानुवारिनिफ्राय दामदार लानानै फैगोन अमा राजानि केरेक्टारखौ। अब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय। बाय बाय, गुड नाइट, टेक केयार अल।